malamnya antar konser kudrinanैसो जायाखै ना माथो जाखो आयो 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 अमा फिसाया जागोन ना जाया जाखो आदारखौ बिला मैयानिफ्रायनो जायाखै खानायनिफ्रायनो लाबनानै दिरुनथुगासिनो बिसोरो YouTube family माबोरै दं नोंसोरो वेलकम बेक टु माय चेनेल चेनेल गासिखौ बरायहरबाय जों दा थांनो नागिरदों नलबारि कारेन्ट अफिसावहाय माने जोंहाना कारेन्टआ दानजाना दं नालाय दाख्लैनिफ्रायनो बांद्राय बुरजा एमाउन्ट जाबायमोन माबाया कारेन्ट बिला जोंहाना ओंखायनोथ' दाननानै होफैदों माने मासावनो 900 700 बेफोरबायदि फैग्रा जानायखाय बिलखौनो होयाखैमोन ओमफ्राय इदि बुरजा बुरजा फैनानै फैयै दिनै सिम 23,000 बेसेबांबा जालांबाय जोंहाना माने बांद्राय बिदि बुरजा फैनानैनो जादों नङाबा बिदि जानाय नङामोन बिदिनो 5-6 हाजार बिदि जागौमोन आरो ओंखायनोथ' दा जोङो बेहाय दसे डिउटि होनोसै मिथिखायो जोंनि डिउ जायगाया नै बेहाय दसे सकिदारि खालामनो नांगौ आइ थांगोन आं थांगोन फंबाय थांगोन माने अफिसाव थांनानै रायलायहैगोन मा खालामनांगौ ओमफ्राय एसे एनै खम जागोन ना जाया माने जोंहा जि लाइटखौ सुवाखै बे लाइटनिबो जुदि बिल होनांगौ जायोबा मारै जागोन 23,000आबोथ' इसेबां खम नङाना जोंनि थाखाय जेनेबा आरो 23,000आ ओरैनो जायाखै गावसोरनो जानला मानला बिल बुयै हरनानैसो 23,000 जायो 900 मानि बिल जेरावनोखि जोंहा जेबो सुवानो लाइट गंनै थायो मेसें बोथोरावथ' फेननि दरकारानो जाया जोंहा मटर इउज खालामो बारु ओमफ्राय टिभि गैया ओमफ्राय उनावहाय जेबो बिदिहाय एक्सट्रा माबा इउज खालामा खालि फेनखौथ' माबायावहाय इउजखौनो खालामनाय जाखाया गोजां बोथोराव ओमफ्राय गोजां बोथोरावबो 900 सोरनि बिला बिदि जायो थ' नायनोसै मारै खालामो दा बेहाय दसे बेटारि गारि नेनोसै ओमफ्राय थांनोसै जोङो नलबारियाव जोङो न' खाथियाव जालासि फैदोंमोन आङो बिस्राबो थांनो ओंखारखादोंमोन बिस्रानि गारियावनो जोङो फैनो मोनबाय आरो बिस्राबो मोनसे बागानफोरायावहाय टेम्पो उथिनांला आंनो दोननानै फैनोसै जोङो बिमासिनि गारिजों थांबाय बिनानाव जायो बेबो जोंहा रानिजों सेम क्लास बरमायाव जमा समनिफ्राय जोङो टेम्पो हमनानै थांसिगोन आरो ओमफ्राय नायनो जोंनि बर' गामियाव दाना लांदां सिगां नुग्रा जाथारबाय मानो जोंना माबा मोनसे इम्परटेन्ट जायोबाथाय दंफां हास'नानै दंफां फाननायावनो दिन थांसै आरो ओमफ्राय हारसा गामिखौसो दानिया गय फाननो जों ग्रोम जाग्रा नुबाय ओमफ्राय जोङो फैयै फैनानै मोनबाय बहुद देरबाय टमटमाया गिदिर जाथारबाय नैहायनो टेम्पुफोरा नायनो अयाव साहा लोंनो हागौमोन ना लोंनो हानाय नंला इयो थांफिननांसिगोन बाय बाय दायोहाय टेम्पु हमनोसै जोङो ओमफ्राय थांनोसै बिसोरो नलबारि थाङो नलबारि आं गय जानो मोनैखां फैबाय जोंहा बिराद भिर दिनै मिटिं गिदिरथार दङ मदि फैगोननो मदि सोर नागिर सिङाव हाबनो होआखैनो बिराद भिर नयतासार मानसि गारिजों गारि ओमफ्राय बेटारि रिक्साफोरा होनदों आरो बिराद गोजानखिजाय थांनांगोन रावबो सोंबाबो थांनो नागिराखै ओमफ्राय नायनोसै र' मोनगोन ना मोना थांनो हानाय फाइनालि मोनसे गारि मोनबाय ओमफ्राय बियो लांनो नागिरदों नायनोसै लांगोन ना लांनो हागोन ना हाया थांग्रोनि जोङो सिङाव माने मदि फैगोन दिनैहाय BJPनि बिराद गिदिर मिटिं दं गारिफोरा एकदम भिर जाजोबदों बेनिफ्रायनो बेखिनि जायगाया पुरा खालि जायो नै ओरैबायदि मानसि दिनै नैबे जाहैबाय गणेश मन्दिर जेखि बोरै जायबो बिराद गारिजों गारि एकदमबारे लाइन बासफोरा ओरैजायनिफ्राय इमान गोजाननिफ्राय ट्राफिक जाम
नुदों ओमफ्राय फैखांबाय ना फैथ'वाखै जाखो नोंसोर दुनियाफोरनि गारिया इखिनावल' जमा जाजोबना दं बेफोरबायदि नांलायदों जेथिंजायबो गारियाव पदम बिबार बारदों नै गणेश मन्दिर गेटआ आं देखायना होनि नैबेखौ गोदान बानायदों राज फुजानिफ्रायसो बानायदों खोमा ना इखो नैबेखौ गोदान बानायदों बिराद मोजां जाबाय सिगां इदि गैयामोन जों फैनाय टाइमाव दासो बानायदों खोमा इदिखौ बे जाबाय बिराद गिदिर श'रुम टाटा मटर्सनि इथिंजायलाय माथो खालि अबेखिनियाव जादों मिथिङा गंफा गंनै दङ ब्रिजआ जाबायना ब्रिज बानायदोंमोन राज फुजाया बेफोरनिफ्रायनो स्टार्ट जाजोबो एकदमबारे राज फुजा जायो गिदिर राज फुजा फार्स्ट टाइम उथिदों बेसाव जोङो दिनैहाय फार्स्ट मासि मोनामखो ओरैजाय थांबाय बिशाल मार्केट हा ए नै खिजायनो जादों खोमा फैगोन खोमा जायखिजाया फैसिगोन जोङो ना जाबाय बबे अफिसा नै नामा ए इफाले दि नुफेराखै नालाय ओंखायनोथ' सोंदों आङो नुफेराखै अफिसा दिनैसो फार्स्ट टाइम दे मानसियानो गैया नामा दिनै अफिस खुला ना आजि अफिसा नैबेनो ओमफ्राय दा आं थनोसै बेखिनि ओमफ्राय आं दा बुस्थुखौ दोनथ'नोसै अफिसिङाव हाबलांनोसै दा ओंखारबाय जाबाय माबाबाय कानेक्सनखौ दिनैनो होयोनो ओमफ्राय बिलासो एसे पेन्डिं थाबोबाय थ' थांनोसै न'आव फैबाय बागानपारा जोंनि बागानपाराया फाख्रि दंफाङा इमान गिदिर जाबाय Suri and गाइखेर सा mau cái này ăn cái này nó phải lấy nó mẹ lấy khai đơn giản vậy ăn cái này là tôi yêu xin mình rất yêu gì à tôi đi thằng ấy là mẹ ô सफैबाय ओमफ्राय आंना फिसालायासो उन्दुलांबाय ना माबायबा गुलु आबा गुलु लांदोसैलाय गुलु जाबाय गुलु दङ ना आथिं सुग्रोनोसै आं सा मोनबा मोनसे खामानि जोबबाय ओमफ्राय दा कारेन्ट लगायनो फैगासिनो बिसोरो दसे थानानै दिनैनिफ्राय स्रां जासिगोन जोंहानाबो नङा बिराद खस्थ'यै सोलिबाय थादों आयो आथिं सुग्रानि रं मिथिया ओइ उन्दुथो दे आवाज सिखाला गरम मोनबाय दा रेस्ट लानोसै दसे दा फैयोनो दसे थानानै रय नैहाय दङ र' फै सिखारनोसै बा रेस्ट लाग्रोनोसै ड्रेस खुनोसै नै फानजाबोनाय आंना अमाखौनो दुखु जाबाय थाबाय आं मासे आदारबो जायासै माबा जायासै एसे फुद्रिबायना इयो माथो इदि मोनफेराखैमोन आंलाय देखायलाय सना गारियानो नै आंनि सनाना हामाखै दाबो गिदिर गिदिर जालांजोब्बाय नोंखिनाबो गिदिर गिदिर जालांजोब्बाय गालायानो नाबा थाबाय थायो नाबा नोंसोरना ना मामा आंनि जिउ
Polisa maखौ जाबा बुयोमोनलै आबा? माखौ जाबा बुयोमोनलै पुलिसा? इदिबा आं लागा जोंगोनलै दे सकेटखौ नैखौ इखौ जाया इखौ जायानो पुलिसा बुयोनो इखौ जाबा मामिया बबाव थांनाय बा मामिया बबाव थांनायमोन ओहै slow motion ay saniya ma di dangan dai पैसा दानगोन दै मोसाजोबाबा पैसा दाननाय दङ खाम दामग्राया देनजार थादोस अ नोंसोरसो ओंखारद आयै आयै खाम दामग्राया जाहाना मोसाखावरिफोरा बोरो ए मोसाखावरिफोरा बुरि गोजा पैसा दानगोन दे पैसा दानगोन मा जाखो उन्दुनांला दे उन्दुनांलायला ओइ नै सासे मानसि दंना गैया सोफैग्राया जोंना जोबखासिगोन नामा इखिनियाव ना थांबावगोन आगसिखिजे हरनाय जाबाय र' एसे माबाना लानो होमबाबो इखिजाय लामा दं इखिजाय थां दे थांदा नो बैसागु मोसाग्रायानो गैला जों गामियाव जोंफोरा मोसा रोंखायो एबार रिमा गागेबनि न'आव सोर गागे दंफैबावो जिब्रै गायदे मा लोगो गैया बिलाय दे सिख्लाफोरानो गैलाबा हाबा जाजोब्बाय सेंग्राफोराथ' दामनायानो गद जायासैना बैसागु मोसाखावरिया जोंना आय नुलाहाय मालाय गामिनिखौ नुदों दोखो मोसाग्राफोरा दाब्ले ओंखारा नामा दाब्लेया दाना सिख्लाफोरानो इसोरनियावल' दंसै दा जोंनाव गैथारला मुतुरा माला माला खाम दामनो गोरों जाखो बेबा दिनैसो नुदों बेनोथ' मुतुरा मा बाग्राया माबा दामग्राया माबा ओइ ओइ लिंब्रब जानाय नुवाखै नों मालाय मोसादों नुवाखै मानो एसे हर सानावसो फैनांगौ Hoi! Hoi!
Ay ay ay. Ma. Ay. Deh musada ebar nengah musalai. Ebar musada nengah. Ini di. Deh. Deh. Gulu ni biu musada. Oh deh. Boria gulu. Biu musada aja riknya. Sirik ni biu musada. Hei. Berapa badi man deh. Hai khoro gidingkan. Khoro gidingkan lagi di. Nggak apa senang nih. Ya mama dia.